खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो इन्डियान एयार फर्सनि 93थि एनिभार्सारिजों लोब्बा लाखिनानै मैया आरो दिनै इन्डियान एयार फर्सआ गुवाहाटीनि बुरलुंबुथुर जिं लाचित घाटआव गेदेर उरां बिरनाय दिन्थिफुंदों साननैनि हाबाफारि लानाय जादों मैया आरो दिनै नर्थ इस्टआवनो गिबि खेबनि थाखाय गुवाहाटीनि लाचित घाटआव गेदेर उरां बिरनाय दिन्थिदों इन्डियान एयार फर्सआ आरो बेखौ इन्डियान एयार फर्सनि इस्टार्न एयार कमान्डआ बेखौ अर्गानाइज खालामदों बा खुंदों ब्रह्मपुत्रनि लाचित घाटआव गासै 75नि बांसिन फाइटार एयारक्राफ्ट आरो हेलिकप्टार बिरहोनानै दिन्थिफुंनाय जादों जेराव मोन 25निबो बांसिन गुबुन गुबुन महर होनानै दिन्थिफुंनाय जादों जेरै एर'हेड फर्मेशन वाइन ग्लास फर्मेशन इन्डिया फर्मेशन डायमन्ड फर्मेशन डल्फिन फर्मेशन हार्ट फर्मेशन हाई स्पीड क्रस आरो गोबां बायदि बायदि मैया महर होनानै दिन्थिफुंनाय जादों भारतनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बिथाङा दिनैनि सानाव बाहागो लागोन लोगोसेनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा गभर्नर लक्ष्मण प्रसाद आचार्यआ इन्डियान एयार फर्सनि गुबुन गुबुन बिबानगिरिफ्राबो बाहागो लागोन दिनैनि सानाव राफेल सुखय आपाची आरो गुबुन गुबुन एयारक्राफ्टफोरखौ दिन्थिफुंनाय जागोन दिनैनि सानाव जुबिन गार्गनि 53थि जोनोम सानखौ बिटिसि सोरखारनि बानजायनायाव बिटिसिनि क'क्राझाराव फालिनाय जागोन फैगौ 8 नभेम्बराव गाजा गोमजायै फालिनो थांखि लादों बिटिसि सोरखारा लोगोसेनो क'क्राझारनि चन्द्रपारायाव गोसोखांथि पार्क बेखेवनायजों लोगोसे मुसुखाबो बेखेवगोन हाग्रामा महिलारि बिथाङा बेखेवनानै होगोन आरो जुबिन गार्गनि मुङै फुजाबो होगोन होननानै फोरमायथिदों बेफोर हाबाफारिनि थाखाय 100नि मोनसे कमिटिबो दानानै होनाय जाबाय जायनि आफादगिरिनि बिबानखौ एमएलए जुबिराज बसुमतारीनो होनाय जादों होननानै मिथिहोदों जेसेबां हा नांगौ जायो आरो जेसेबां रां खरसा जायो बेफोर गासैखौबो रायजो राजाफ्रा हास्थायनाय बायदि बिटिसि सोरखारा खालामगोन होननानै फोरमायथिदों जायनाखि जुबिन गार्गआ हारिमुनि सुबुंमोन बेनिखायनो जुबिन गार्गनि 53थि जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव अदेबानि 8 नभेम्बराव बांसिनै हारिमु हाबाफारिफोरखौ लानाय जादों होननानैबो फोरमायथिया बिटिसि सोरखारनिफ्राय आंनिया सानै फिसाजो दङ सासे 3 बोसोर बैसोनि आरो सासे 9 बोसोर बैसोनि नाथाय बिफाया गुबुन हिन्जावनि थाखाय बिसि फिसाखौ एंगारनानै थांबाय 7 दान जाबाय दिनैसिम न'आव गिदिंबोफिनाखै आरो न'आवबो जेबो फन हरा बे खोथाखौ फोरमायथिदों सासे आइजोआ मुङा रिजिका बसुमतारी गसाइगाव खाथ्रिबारिनि थागिबि रिजिका बसुमतारीया गावनि अनजालु फिसाय अनसुला बसुमतारी आरो गुबुन आइजो बेखौ नागिरदों अनसुला बसुमतारीया गुबुन आइजो जायनि मुङा मलेना बसुमतारी बेखौ मोजां मोननानै गावनि बिसि फिसा गासैखौबो एंगारनानै थांबाय होननानै फोरमायथिदों रिजिका बसुमतारीया बेनिखायनो मलेना बसुमतारीया बबेयाव दङ बेखौ मिथिनो हास्थायदों रिजिका बसुमतारीया लोगोसे गावनि फिसाय अनसुला बसुमतारीया बबेयाव दं बेखौबो मिथिनो हास्थायदों रिजिका बसुमतारीया गुवाहाटीयाव थानायनि खौरां मोनदों नाथाय जेबो गुमुर गैया होननानैबो फोरमायथिबावो रिजिका बसुमतारीया सोरबाफोर जुदि मलेना बसुमतारी आरो अनसुलाखौ नुसनबायोबा जाहाथे खौरां हरो बेनि थाखाय खावलायदों रिजिका बसुमतारीया खौरां हरनो थाखाय 7637815603 बे जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों रिजिका बसुमतारीया फोरमायथिनाय बायदिब्ला अनसुला बसुमतारीया जाय आइजोखौ मोजां मोननानै खारलांदोंमोन बै आइजोनाबो गुबुन फिसाय दंखायो अदेबानि जुलि जाखानाय आरो फिसाबो दंखायो दै बाज्रुम नायनो थांनानै 3 फरायसाफोरा गादलिनानै जिउ खोमानो गोनां जादों दै बाज्रुम नायनो थाङोबा बा हाजो जायगायाव नोंथांमोनहाबो दावबायनो थाङोबा नोंथांमोनहा सांग्रां जा दै बाज्रुम नायनो थांनाय एनआइटिनि 3 फरायसाफोरा गादलिनानै दैयाव गोग्लैनो गोनां जादों आरो जिउ खोमानो गोनां जादों दिमा हासावाव जादों बे दुखुनांथाव जाथाया 3 फरायसाफोरा सिलचरनि नेशनेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजिनि फरायसामोन 3बो दा जिउ खोमानो गोनां जाबाय मुंफ्रा फारियै सौहार्द राय 20 बोसोर बैसोनि उत्तर प्रदेशनि थागिबि सर्वा कृतिका 20 बोसोर बैसोनि उत्तर प्रदेशनिनो थागिबि आरो राधिका 19 बोसोर बैसोनि बिहारनि थागिबि दिमा हासाव जिल्लानि सिङाव थानाय बलमुल दै बाज्रुमखौ नायनो होननानै थांदोंमोन 3 फरायसाफोरा नाथाय गादलिनानै दैयाव गोग्लैहैदों जायजों जिउ खोमानो गोनां जादों बिथांमोनहा खांनाय फिसाया लाबोदों गेदेर खैफोद खांनाय बिमा बिफाखौनो गोथाङै दानख्लाब दानसि खालामनानै अर सावनो नाजानाय जाथाय नगावनि मरिखलंआव जानो मोन्दों बे जाथाया 50,000 रां बिनानै मोनैनि थाखायनो गावनि बिमा आरो बिफाखौ गोबौ हाथियारजों दानख्लाबदों बेनि उनाव गोथाङैनो सावनो नाजानायबो जाथाय जादोंमोन उनाव होज्रि ख्रावनायावसो खाथि खालानि सुबुंफ्रा फैनायाव खारलांनो गोनां जादों दुथाङा मुङा प्रभात हाजरिका
दानजाग्रानि मुङा अदेबानि बिफानि मुङा हरेननाथ बरा। हरेननाथ बराया फोरमायथिनाय बादिब्ला प्रभात हाजरिकाया जेब्ला 10 बा 12 बोसोर बैसोनिमोन बै समाव बिमा आरो बिफा गैयैलाय साया होनो होननानै बा फोरोंनो होननानै प्रभात हाजरिकाखौ बजबनानै लादोंमोन आरो गावनि फिसा बायदि खालामनानै जाहोनाय लोंहोनाय जोथोन लानायजों लोगोसे बिजाब फोरोंदोंमोन। नाथाय देरनायनि उनाव प्रभात हाजरिकाया गावनि न'आव थाहैफिनदों। बेनि उनाव सम फैनानैल' खालि खांनाय बिमा बिफानिफ्राय रां बिनानै लानानै थाङोमोन। गुबुन समफोराव गोबां रां हरबोदों होननानै फोरमायथिदों। नाथाय बे खेबाव माखासे जेंना जानायनि थाखाय 50,000 रां दाबिनायखौ हरनो हायाखैमोन। बेनिखायनो प्रभात हाजरिकाया गोबाव हाथियारजों बिमाखौ दाननायजों लोगोसे हरेननाथ बराखौबो दानदों होननानै फोरमायथिदों। उनाव होज्रि ख्रावनायावसो खाथि खालानि सुबुंफोर फैनायाव प्रभात हाजरिकाया खारलांनो गोनां जादों बेखौ फोरमायथिदों। दा हरेननाथ बराजों लोगोसे बिथांनि बिसिया देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। ओजोंहाय पुलिसाबो दायनिगिरि प्रभात हाजरिकाखौ नागिरगासिनो दङ होननानै मिथिहोदों। बिजेपिनि सायाव गोख्रोङै गाग्लोबदों कंग्रेस दोलोआ। भट खावनायनि अजद होनायजों लोगोसे गासैखौबो आदानि आरो आम्बानिनो गथायजोबनानै होनायखौ लानानै गोख्रोङै सोंखारिदों कंग्रेसनिफ्राय। रायजो राजानि हाखौ बिजेपिया आदानि आरो आम्बानिनो होदों। एयारपर्ट, पर्ट गासैखौबो होदों। सलार पेनेल बायनो नांगौबा आदानि आरो आम्बानिनिफ्राय बायनो नांगौ जायो। मोब्लिब बायनो गोनां जायोब्लाबो बिसोरनिफ्रायनो बायनो गोनां जायो। बेबायदिनो गासैखौबो बिसोरनिफ्राय बायनो जों गोनां जायो होननानै फोरमायथिदों। आरो बेफोर गासैखौबो मदियानो बिसोरनो गथायनानै होदों मानोना बिसोरो मदिनो रां होयो होननानै अजदखौ होयो कंग्रेसनि। बेनि अनगायैबो बिजेपिया बोसोरनिफ्रायनो भट खावबोदों होननानैबो अजदखौ होयो कंग्रेसआ। सिगां फोरमान गैयामोन बेनिखायनो बुङाखैमोन। दा ब्लेक एन्ड व्हाइटआव नाम्बारफोरा लिरनाय दं। हारियानानि सोरखारा 100% भट खावनानै सोरखारखौ दादों होननानैबो अजदखौ होयो कंग्रेसनिफ्राय। हाग्रा बिफाननि गोख्रों सेबनायाव बनगुरुनि बिगुरजों लोगोसे गुबुन गुबुन अंगफोर गासै 3 केजिखौ हमनो हादों आरो बे दायाव 4खौ एरेस्ट खालामनो हादों पुलिसआ। दिमा हासावनिफ्राय हमनो हादों 4 सिखाव फालांगिरिफोरखौ। मुंफोरा फरिद आली, हाफिजुर रहमान बरभुइया, इमरान हुसैन बरभुइया आरो राफिकुल इस्लाम बरभुइया। मोनसे स्ट्रेट सुलुंनि सायाव बिथा खालामनानैनो दिमा हासाव पुलिसआ सिग्रोमनाय हाबाखौ मावदोंमोन। बेयावनो 4 सिखाव फालांगिरिखौ हमनो हानायजों लोगोसे बिसोरनिफ्राय 3 केजि बनगुरुनि बिगुर आरो गुबुन गुबुन अंगफोरखौ हमनो हादों। लोगोसे बे दायाव 4खौ एरेस्ट खालामनो हादों। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननो आं मोनसे मोजां खोथा फोरमायनो सानदों। जेब्लाहाय जोङो न'निफ्राय बाहेराव बेरायनो थाङो, बायजोआव जेब्ला जों थाङो अब्ला जोङो न'नि जानाय लोंनाय बेफोरखौ गोसोखाङो नङासै? आंथ' बिराद गोसोखाङो। माने हटेलफोरनि जायै बरिं जायो, रेस्टुरेन्टफोरनि जायै बरिं जायो नङा होमबा? न'नि ओरैबायदि ओंख्रि मोनजानाय मोनबा अमा बेदर, न'नि जोंनि बर'नि स्टाइलाव संनाय अमा बेदर, अनला सबाय बेफोरबायदि मोनजानायबा, नारजि ओंख्रि मोनजानायबा बेफोरबायदि जों सानो नङा होमबा? दा बेनिखायनो आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों। मोनसे मोजां खौरां आरोखि ना। जोंहा सिक्किम गेंटकआव जोंहा बर'नि हटेल दङ। सिगांबो दंमोन नाथाय गेजेराव माखासे उसुबिदानि थाखाय बन्द जादोंमोन। दा बे हटेलखौहाय बेखेवफिनबाय। साइमन हटेल, बे हटेलखौहाय बेखेवफिनबाय। सिक्किमनि गेंटकआवनो दे बे हटेला बर'निनो, जोंनिनो बर'निनो सिगांनिफ्रायनो दंमोन सिक्किमनि गेंटकआवहाय। सिगां सिएम रेसिडेन्सनि साखाथियावनोमोन, खिन्थु माखासे उसुबिदानि थाखाय हटेला बन्द जानानै दंमोन। दायो बे हटेलखौ बेखेवफिनबाय। बे हटेलाव थानायजों लोगोसे जोंहा बर'नि जानाय लोंनाय अमा बेदर, नारजि सबाय बेफोरखौ मोनजागोन आरोखि, जानो हागोन। लोगोसे हटेलनिफ्रायनो टुर सार्भिसबो होगोन आरो। हटेलनि भिउखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनो आखायाव लाबाय, नोंथांमोनहा नायलांनो हागोन। साइमन हटेला सिगां सिएम रेसिडेन्सनि साखाथियावनोमोन। दा बेखौ सोलायनानै अल इन्डिया रेडिअ क्वार्टारनि साखाथियाव लांनाय जाबाय। लाल बाजार ट्राफिक पइन्टनि साखाथियावनो 3 मिनिटनि जानथायावनो बे बर'नि हटेलखौहाय नोंथांमोनहा मोननो हागोन। सिक्किम जायगायाथ' ओरैबायदि समायनायखा, आंबो सिगाङाव थांखांबाय आरो आंबो बे साइमन हटेलावनो, जोंनि बर'नि हटेलावनो थादोंमोन। नोंथांमोनहाबो जुदि सिक्किमाव थांनायनि प्लान खालामदोंबा बे बर'नि हटेल साइमन हटेलावनो थानो हागोन। फोनांजाबनो थाखाय जानबुं नाम्बारा 7501510292 नङाबा 7896571045 7501292996। गिबियावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो लायो दि
जोंनि साइमन हटेलावहाय जानायजों लोगोसे थानाय बेनिफ्राय गासै ट्रिपखौबो जोंनो हेन्डेलियानि सार्भिस खालामनाय जायो। बे होखानाय नाम्बाराव नोंथांमोना फन खालामनानै जायखिजाया समावनो नोंथांमोननि रोंगौथिखौ मिथिना लानो थाखाय जोंजों रायलायनो हागोन। आं बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायनानै गोजोन्थों। मोजां जोङो सिक्किम बेरायफैदोंमोन। जोङो नाथुला थांबाय, सांगुलेक थांबाय, बायदिसिना बुस्थु नायहैबाय जोङो। नायनानै फैखांनायनि उनाव जोङो दा गेंटकआव दङ। बाजैनि हटेलाव जोङो जाफैदों, बर' हटेल। बेखायनो बड'लेण्डनि गासैबो रायजो राजाफ्रा जुदि सिक्किम फैयोब्ला नैबे बाजैनि हटेलाव फैनानै जाफैबानो जाबाय। अमा नारजै, सबायजों दाउजों आरो बेजों लोगोसे बायदि रोखोमनि माने बर'नि आइटेमफोर मोनो आरो। बेखायनो जों बिराद मोजां मोनदों। माने ओंखामा जों दस्राखौ जायै जायै माने मोजां मोनथारलामोन। दा मोनजानानै बिराद गोजोननाय मोनबाय आरो। Thank you. Welcome. खुलुमबाय जोङो दाख्लै आं जेब्ला फार्स्टआव नायजेनदोंमोन सिक्किम रायजोआव जों फैनो होननानै जों थांखि लाखानायखामोन। दा बेयाव मा सानदोंमोन जे मोनसे इउटुबाव नुदों आरोना। दा बेयाव नुनायाव जे जोङो थाङोब्ला जे बाजेनाव हाबनानै जों फैगोन होननानैसो जों साननानै दंमोन। दा बेनिखायनो जों एकदम थारैनो बाजेनि लकेसन हरनानै लाइभ लकेसन हरनानै थारैनो बाजेनि हटेलाव मोनजाफैनानै खोब गोजोननाय मोनदों। Thank you, brother. Thank you so much, and most welcome. Next time visit खालामबाव आरो. Thank you. दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।